खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हाग्रानि मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा बर' आइजोनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि 2 नं पिप्लानि गामियाव हाग्रानि मैदेरा मानसि थाग्रा ओनसोलाव फैनानै गंसे नखराव हाबनानै न'खौ बोफाय-बोसि खालामबाय थानाय समावनो न'निफ्राय खारनो नाजानाय समावनो हाग्रानि मैदेरा गिख्रंथावै गाग्लोबनायनि जाहोनाव सासे बैसोगोरा 47 बोसोर बैसोनि जनाखि बसुमतारी मुंनि आइजो अबथिरायै जिउ खहा जादों। बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि दीप्ति बसुमतारीया अल इन्डिया बार आनजादाव उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथां दीप्ति बसुमतारीया बर' सावथुन मुलुगाव ओंखारनायनि अनगायैबो मेगा मिस नर्थ इस्ट 2024 आरो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2024 नि बिमुं देरहासारगिरि आरो चीन हादोराव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टआव भारत हादरखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। बिथाङा दायो सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस मोनखांनायनि उनाव एडभकेट महरै खामानि मावनो हासिगोन। बिथांनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाया जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मख'नो गोनांदि अल इन्डिया बार एग्जामिनेशनआ बार काउन्सिल अफ इन्डियाजों सामलायजानाय मोनसे गोनांथार हादोरारि थाखोनि फोरमानथि आनजाद। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरखारि बिथांखिफोरनि सायाव फिन गोजोनथाव खौरां फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बादिब्ला बाजेट जथुमा जायैनि थाखाय रायजो सोरखारनि सोरखारि बिथांखिफ्रा बन्द जानानै दङमोन। नाथाय दायो बे बन्द जानानै थाथ'नाय सोरखारि बिथांखिफोरखौ मोनफिननो थांगासिनो दङ। फैगौ 1 आगस्टनिफ्राय जागायफिनसिगोन रेशन कार्डनि गेजेरजों माइरं मोननायजों लोगोसे सेनि, संख्रि आरो दालि। आरो रायजोनि गोबां लाख लाख आइजोफ्रा अरुणोदयनि आसनिखौबो मोनफिनसिगोन। एप्रिल दाननिफ्राय बन्द जानानै दङमोन अरुणोदय आसनि आरो जोबथा खेबनि थाखाय आइजोफ्रा खनसेयैनो 9,000 रांखौ मोननो हादोंमोन। बे आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ फैगौ 3 आगस्टनिफ्राय जागायफिनसिगोन। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो बाबु आसनियाबो फैगौ 3 आगस्टनिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसे फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय गिबि मन्थ्रिनि जिबन प्रेरणा बिथांखियाबो जागायगोन होननानै फोसावनानै होदों गिबि मन्थ्रिया। क'क्राझाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लामाजों फैबाय थानाय समावनो कारिगाव क'क्राझार लामानि निउ आमगुरियाव गंसे इन'भा गारि आरो इ-रिक्सानि गेजेराव सौग्रावलायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव इन'भा गारिया सिगांनि बाहागोआ बायख्रेबनानै खहा जादों आरो इ-रिक्सा सालायगिरिया गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला इन'भा गारिया लामाजों फैबाय थानाय समावनो इ-रिक्साया गोरोन्थियै साइड लानायनि जाहोनाव बे जाथाया जानायनि खौरां मोननाय जादों। रायजोआव फिन पुलिसनि एनकाउन्टार। गुवाहाटीनि जालुकबारि पुलिसआ टार्गेट खालामनानै सासे सिखावखौ एनकाउन्टार खालामदों। पुलिसआ बिखौ हमनाय समाव पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नागिरनायाव पुलिसआ बिखौ एनकाउन्टार खालामनानै हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे एनकाउन्टार खालामजानाय दुथां सिखाव आजनबी आलीआ गावजों लोगोसे 3 सिखावखौ लोगोआव लाफानानै गुवाहाटी सोहोरनि जालुकबारिनि गोबां ओनसोलाव सिखाव खावनायखौ जागायदोंमोन। खमैबो गुबुन गुबुन जालुकबारि ओनसोलनिफ्राय 7 लाख रांनि मुवा बेसादफोर खावनानै लाबोदोंमोन बिसोरनि हानजाया। पुलिसआ बिसोरनि हेंथायै सिग्रोमनानै आजनबी आलीजों लोगोसे 3 सिखावखौ हमनो हादोंमोन। पुलिसआ बिसोरखौ हमनायजों लोगोसे सिखाव खावनाय मुवाफोरखौ दोननाय जायगायाव नागिरनो लानानै थांनाय समाव आजनबी आलीआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानाय समाव पुलिसआ बिखौ गुलि गावो। जोखोम जानाय आजनबी आलीखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। रङियानि सासे उन्दै फरायसाखौ किडनेप खालामनायखौ लानानै पुलिसआ सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। नखरनि सोद्रोमाफ्रा अजद होनाय बादिब्ला बे उन्दै फरायसाया न'आव गैयैया 9 सान जाबायमोन आरो उन्दै गथ'साखौ लांखारनानै बुथारनायनि गोख्रों अजद होदों नखरनि सोद्रोमाफ्रा। जाथायखौ लानानै पुलिसआ संदाननायनि उनाव दाय लांखारग्रा दुथां मिया रफिकुल आलीखौ हमनो हादों। बे लांखारजानाय उन्दै गथ'साखौ चन्दन तालुकदार होननानै मिथिहोदों नखरनि सोद्रोमाफ्रा। सुबह में हम जब 4:30 बजे मेरा आँख खुला तब हम बाथरूम गए थे। बाथरूम के बाद हम आए तो मेरे हस्बैंड का सुबह में 6 बजे ड्यूटी होने वाला था। तो हम हस्बैंड को रोज जगाते थे वैसे ही। तो हम फोन निकाले कि टाइम कितना है तो मेरा फोन ही नहीं था। फोन नहीं था तो उसके बाद फिर हमको लगा मेरे हस्बैंड दिए हुए फोन। जब उस रूम में हम गए फोन चेक करने तो वहां भी मेरा फोन नहीं था। बाद में हम फिर से सोने जा रहे थे, फिर अचानक मेरा पर्स की तरफ नजर पड़ा तो देखते मेरा पर्स नहीं है। उसके बाद फिर हम दौड़ कर आए, मेरा पर्स कहाँ गया तो देखते मेन गेट पे नजर पड़ा तो मेन गेट का दोनों छिटके खुला हुआ था। बाद में हम पूरा चिल्लाने लगे कि चोरी हो गया। उसके बाद फिर सब लोग मेरे घर में जागे कि क्या हुआ गया। वो जब सारा कुछ देखे तो मेरा पर्स ट्रॉली कुछ भी नहीं है। मेरा सोना का एक तो मंगलसूत्र था, बड़ा सा लॉकेट,
वो नहीं है, मेरा हाथ कर रही है वो भी नहीं है। उसके बाद फिर एक ट्रॉली था, ट्रॉली में कल हम महामाया मंदिर गए थे घूमने के लिए, तो कपड़ा वगैरह निकाले, सोना चांदी निकाले थे पहनने के लिए, बाद में उसी में रख दिए, सोचे कल रखेंगे। बाद में उसमें मेरा 3 ठो पायल था, मेरा बच्चा का 2 ठो पायल था, और मेरा जो छोटा वाला बेटा है उसका 3-4 ठो बाली था चांदी का, सब चांदी का था, वो सारा लेके गया। उसके बाद फिर मेरा कैश पैसा था 3-4 हजार रुपया, वो भी लेके गया। मेरा रिलेटिव का एक बैग था वहां पे, उसका बैग से भी पैसा 3-4 हजार रुपया लेके गया, और खुदरा पैसा छोड़ दिया, जो 500 का नोट था वो 3-4 हजार जैसा था वो लेके गया। और उसके बाद मेरे हस्बैंड का दोनों का फोन लेके चला गया है। हाँ, दोनों का फोन ही लेके चला गया।